हेलो लोगोफोर, आं नोंसोरनो दिनै फेसबुक प्रफाइलखौ माबोरै डिलीट खालामो बेखौ फोरमायगोन। गिबियावनो नोंसोरो फेसबुक प्रफाइलाव हाबना लादो। आंना हाबनानै दोनखाबाय। बेनि उनाव नै गोजौनि थ्रि लाइनाव दांनानै हो। बेनि उनाव सेटिं एन्ड प्राइभेसि बेयाव दांना हो। बेनि उनाव सेटिंआव दां। सेटिंनि उनाव एकाउन्ट सेन्टाराव दांना हो बेयाव। बेनिफ्राय पार्सनेल डिटेल्सआव दांनानै हो। बेनिफ्राय एकाउन्ट अनारशिप एन्ड कन्ट्रल बेयाव दांना हो। बेनि उनाव डिएक्टिभेशन अर डिलेशन बेयाव दांना हो। बेनिफ्राय नोंनि एकाउन्टखौ बेयाव दांनो होदों आरो ओमफ्रायो नेटआ स्ल' आंना। ओमफ्रायो नै गाहायनि मोनसे डिलीट एकाउन्टआव दांना हो। कन्टिनिउनि उनाव नों मोनसे जाहोन खोन्थानानै हो। जिखुनु जाया मोनसे दांबानो जागोन आरो ना। आङो नै सेकेन्डनिखौ दांसिगोन। आइ हेभ ए प्राइभेसि कनसार्न बेयाव कन्टिनिउ खालामनानै होदो। बेनि उनाव आरोबाव कन्टिनिउ। मा स्ल' नेटआ नाङाखै। ओमफ्राय आरो कन्टिनिउ बाव। पासवर्ड बिसिगोन दानिया। फेसबुकनि पासवर्डखौ होनांगौ आरो कन्टिनिउ खालामना होदो। बेनि उनाव नै डिलीट एकाउन्ट फैबायना बेवहाय दांना होदो। पारमानेन्टलि डिलीट जासिगोन अब्लाना। थांबाय डिलीट थांबाय। बेलेग एकाउन्ट दङबा बे मोनसेयाव लगइन खालामनो होसिगोन आरो ना मा एकाउन्टआ दङ।